माने फाइटारनो बहाथो बिलाय नङा नों आंखौ थ्रिटेन होदों ना काउन्टार होदों रिटेनिंबो होदों काउन्टारबो होदों नोङो औ बबेनि नोङो हा बबेनि नोङो आमथिखानिब्रा फै आमथिखानि बबे न'आ खिथार आंनो एक्जेक्टलि न' लकेसन हर आंनो नोङो मानो लकेसन मानो दम होदों नों जेनेबा आंखौ मा हिसाबै दम होदों नों मा हिसाबै दम होखो नों आंखौ आं दम होआखै नोंखौ हा सैथो बाथ्राखौ बुंनांगौ थ' सैथो बाथ्राखौ बुंनांगौ बुंनाङा बे आंनि राइट आं नोंगौखौसो बुंदों बे रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय आरो खोनासंनानै एसेब्लाबो हमनो हाबाय नङा होमबा जाथाया मा थ' रायजो राजा नोंथांमोन मानोना एस जकिंआ जाय इनफरमेसनखौ होदोंमोन बिटिआरनि सिङाव खना खनला बबे खनायाव मा खामानि जादोंमोन बबे खनायाव मा खामानि मावदोंमोन थांनाय 5 बोसोराव बिटिसि काउन्सिलखौ मानाव गेदेर प्रमद बर'आ दैदेननाय समाव मा मावदोंमोन बबे जायगायाव मा माने जिथुनाखि डेभेलपनि खामानि मावदोंमोन जौगानायनि खामानि मावदोंमोन दा बेफोर माने जेसेबांनो माने इनफरमेसन होदों रायजो राजाफोरनि सिगाङाव लाना फैदों रायजो राजाफोरनि मोखाङाव लानानै फैदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरो एकदम रियेलि जेनुइन थार आरो ट्रुथमोन रायजो राजा एकदम जेनुइनमोन दा सैथोखायनो नङा होमबा सैथोखायनो बे जाथाया बाथ्राया सैथोखायनो माने बिपिएफ पार्टिनाव माने बिपिएफ पार्टिनि माखासे मानसिनाव माने गन्थङाव दै हाबदों होननानै बुङो आरो माने गन्थङाव दै हाबदों माने देहायाव नांदों आरो बिपिएफ पार्टिया बे समाव गिनाय मोनदों माने बिसोरो जोबोद गिनाय मोनदों माने गावसोर बुंबाय थादोंमोन बै समाव गावसोरो माने मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिखौ खामानि मावाखै जेबो मावाखै बिटिसिआव जौगानायनि जेबो खामानि मावाखै होननानै मा खालामदोंमोन मा बुंदोंमोन सोंखारिदोंमोन क्रिटिसाइज खालामदोंमोन क्रिटिसिजम खालामदोंमोन आरो नोंथांमोना दाबो खोनागासिनो दं दाबो क्रिटिसाइज खालामगासिनो दं जायनि जाहोनाव बे थार इनफरमेसनखौ लाबोनो गोनां जादों रायजो राजाफोरनि सेराव दा बियो सैथो रायजो राजा नोंथांमोन आरो सैथोखायनो माखासे मानसिफोरा थानो हायैयाव माने दम होनो नाजादों माने काउन्टार होनो नाजादों एस जकिंखौ रायजो राजा नोंथांमोन जोङो एसे वी आर सिटिजेनशिप अफ इन्डिया भारतनि नोगोरारि हिसाबै जोंहा मोनसे फ्रिडम दं रायजो राजा नोंथांमोन जोंहा माने मोनसे फान्डामेन्टेल राइट्स दं माने जोङो फ्रिडम टु स्पिच फ्रिडम टु एक्सप्रेस माने फोरमायनायनि जोंहा बुंनायनि फोरमायनायनि जोंहा मोन्थाय दं अधिकार दं रायजो राजा नोंथांमोन सरकारनि सायाव बबेबा रुलिं गभर्नमेन्टनि सायाव माखासे जानाय जायैखौ आसि थुनो थाखाय पइन्ट खालामनो थाखाय पइन्ट आउट खालामनो थाखाय बुंनायनि अधिकार दं मोन्थाय दं रायजो राजा नोंथांमोन जाय मानसिया फन खालामनानै काउन्टार खालामदों थ्रेटिं खालामदों नङा होमबा काउन्टार खालामदों गाग्लोबदों बै मानसिया जानांगौ बेफोरनि जेबो नलेज गैया माने जाम्बा जायाखै होमबा बियो सोरखौबा राजखान्थिनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सोरखौबा मबाइलजों दम होनाय मबाइलनि गेजेरजों माने काउन्टार खालामनाय बे जाम्बानि आखु जादों नङा होमबा जाम्बा जायाखै जानो रायजो राजा नोंथांमोन बेथ' एकदम फाक्का जाम्बा आरो बेफोरबायदिखौ जोङो थारैनो जोङो माने बिपिएफ पार्टियावसो नुयो आरोना बिपिएफ पार्टियावसो नुयो आरो बिसोरो माने ओरैबायदि मावनो नाजायो ओरैबायदि खालामनो नाजायो माने जाय माने एकदम माने समाजनि बाहेरा आरोना समाजनि बाहेरा माने समाजनि बाहेरा माखासे माने जाय माने जायखौ समाजा माने एक्सेप्ट खालामा माने जायखौ समाजा माने गनाया जायखौ समाजा आजावनानै लाया माने मान होआ गयन' खालाया बेफोर हाबाफोरखौ माने मावनो नाजानायखौ नुयो आरोना आङो बे समाव खावलायो जाहाथे माने जायखौ जोङो एन्टि ससियेल होनना बुङो समाजनि बेरेखा जाय हाबाखौ समाजा गनाया बेसेन होआ बेफोरबायदि खामानिखौ
जाहाथे मावनायनिफ्राय गोजानाव थायो। बावैसो सिगां साननैसो सिगां नोंथांमोना नुनो मोनबाय BPFनि माखासे वर्कार्सफोरा हरनि समाव UPPLनि गारिखौ बुख्रुबबाय। थ' बेफोरबो मोनसे माने एन्टि ससियेल माने समाज बेरेखा माने बेफोरखौ रायजोआ समाजा रावबो एक्सेप्ट खालाया रावबो गनाया आरोना। थ' जाहाथे बेबायदि खामानि मावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थागोन सान्थिपुर्न गोजोनै जाहाथे माने बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन माने बे भारतआव आसामाव आरो भारतनि सिङाव माल्टिपुल माने गोबां पार्टि दं आरोना गोबां पार्टि दं माने बे गोबां पार्टिनि गेजेराव माने बेयाव माने कम्पिटिसन जागोन बेयाव माने कन्टेस्ट जागोन गोबां पार्टिनि गेजेराव दा माल्टिपुल माने पार्टिनि गेजेराव कन्टेस्ट जागोन दा रायजो राजा नोंथांमोन एसेबां पार्टिनि गेजेराव कन्टेस्टनि गेजेराव जुदि नैबे जुदि बिधान सभा इलेक्सन MLA इलेक्सनानो जा जियानो जा बिसायख'थिखौ गोजोनै बारहोहरनाया माने नांलाय खमलाय गैयालासिनो बुलायनाय गैयालासिनो दावराव दावसि गैयालासिनो हिंसा जेबो गैयालासिनो मोजाङै बारहोहरनायासो नोगोरारिनि खामानि रायजो राजाफोरनि खामानि आरोना। थ' बेयाव माने साफा सानैफोरा माने अभार खालामनायखौ जोङो नुनो मोनो माने मा गोसो जानानै मावो दा बेफोरखौ जोङो बुंनो हाया जाहाथे जायफोर माने बेबादि मावनो गोसो जादों दा बिथांमोनखौ खावलायो जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थायो आरो बेफोर मावनायनिफ्राय जेबो मुलाम्फा आरो लाब दङ होननानै जोङो साना बबेबा समाजा बबेबा मोनसे हारिया बबेबा समाजा बेफोरनिफ्राय जे माबा मोनसे बेफोरबायदि मावनायनिफ्राय माबा मोनसे मुलाम्फा दं बेयो माब्लाबाबो जानो हाया। सोरनिबा गारि बुख्रुबनानै इलेक्सनाव देरहायोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रामोन नाथाय बेबायदि गारि बुख्रुबनानै सोरखौबा थ्रेटिं खालामनानै सोरखौबा काउन्टार होनानै दम होनानै इलेक्सनाव देरहायोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रामोन नाथाय रायजो राजाफोरा बेफोरखौ गनाया आरो जाय बेक्तिफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावो आरो बै सासे मानसिनि थाखायनो बैफोर बेक्तिनि थाखायनो बबेबा पार्टिया माने जोबोद गिदिर बदनाम जायो आरो बेनो माने बेफोरनो मोनफा बबेबा मोनसे पार्टिनि जेननायनि लामा जानानै फैयो। थ' जाहाथे देरहानो गोसो दंब्ला इलेक्सनाव बाय बिसायख'थियाव देरहानो गोसो दंब्ला माने एकदम साफ्रोमबो थान्दा दिमागै मोजाङै जुदि गेलेलांबासो रायजो राजाफोरनि अननायखौ मोनगोन रायजो राजाफोरनि मददखौ मोनगोन सापर्टखौ मोनगोन आरो जायफोर माने बिदि माने उपद्र खालायगोन आरो रायजो राजाफ्रा बै मानसिफोरनो बै पार्टिनो माने भट होनाय नङा बियो रोखा 100% रोखा आरो थार जेरैखि जाया बे पार्टिया जेननायनि मोनसे लामा थायो आरो थ' बेनिखायनो खावलायबाय रायजो राजा बयनिसिमबो जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थागोन आरो जै जाथों।